फार्स्टआवनो जुदि आखाइ बायग्रोयोबाना माने मेडिकेलाव थांनानै आरामसे माने एक्सरे खालामनांगोन ओमफ्राय एक्सरे खालामनायखौ खोन्थिनांगोन होमबानिया दादैया फाहामनो हानायनि बेबस्थायाव हागोन होनना बुंदों आरोना माने खबरा मोजांबा खबरा मोजांथ' কি माने प्रब्लेम हले माने ভাল करा যায় जितुबा ओमफ्राय आखाइ बायनायफोरखौ हायोना हाया हायो आखाइ बायनायफोरखौ फाहामनो हायो बेनिफ्राय आन्थु बायनायखौलाय आंथ' हागोन Good morning guys, good morning. So guys, बहुत समनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग लाबोबाय guys. दासो नै बिराद सान्दुं गोसा आरोना guys दिनै बारा निहिर गोलैयाखै. निहिरा गोलैयाखै नङा अब्लाबो बाहाय माबा जादों आरोना guys. आं दा एसे फ्रेश जाना लाग्रोनोसै नोंथांमोननो खोन्थागासिनो दोङो दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन guys. जितुबा जोंनि एसे खाथियावनो आरोना guys बारा गोजान नङा. इनिफ्राय आङो कन्टेक्ट नाम्बारखौबो होनो हागोन. आङो नोंथांमोननि थाखाय आङो 2024 आवथ' गोबां भिडिअ होबाय 2025 आव 1 जानुवारिनि 1 तारिखाव मा कन्टेन्ट लाबोगोन होननानै आङो सानबाय थादोंमोन आरो माबोरै नोंथांमोननो मोजां भिडिअ होगोन होननानै आं सानबाय थादोंमोन खिन्थु फाइनाली आं 1 तारिखाव भिडिअ होनो हादियासै दा 2 तारिखावबो होनाय जादियासै ओमफ्राय दा आङो दिनैनि समावसो नोंथांमोननो मोजां मोनसे कन्टेन्ट होनो होननानै आं नोंखौ लाबोदो जायफोरा बेमार जानानै न'आव गोलैनानै दङ बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ आरोना गाइस मानो होनना बुङोबा खानैसो मानसिफोरा एख' आयदा मोना आयदा मिथिया मा जाबाथाय मायाव थांनांगो स' इदिनो ओमफ्राय आंदो लोगो जाय दा फाइनाली गाइस ओमफ्राय खासे लोगो आंनो खोन्थाहरबाय उमुक तुमुकआव ओरै थोरैखौ फाहामनो हायो इनिफ्राय दा फाहामनो हायो होननायखाय आं दा बिथांनि न'आव थांनानै एसे भिडिअ खालामनानै सोंगोन ओमफ्राय माबायदि जितुबा जानायखौ फाहामनो हायो ओरैनोथ' बुंदो ओरैनो आखाइ बायनाय जितुबा नैथिं सिंफोरा बायनाय ओमफ्राय डाक्टारनाव एक्सरे खालामनानै हारा बायनाय इफोरखौ फाहामनो हायैफोरखौ फाहामनो हायो होननानै बुंदो आरोना गाइस ओमफ्राय दा आं खेबसे थांनानै एसे ब्लग खालामनानै आं फन नाम्बारखौ होनो हागोन जुदि नोंथांमोनाबो जुदि इदि प्रब्लेम जानानै दङब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आरामसे सोंनानै फैनो हागोन आरोना गाइस खिन्थु गुबुन हारिनिसो आरोना गाइस मानसिया ओमफ्राय जोंनि बर' रावखौबो एसे रोंगो होननानै बुंदो आरोना गाइस दा थांनोसै ओमफ्राय ब्लग खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस अके So guys, दा दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर मानि थाखाय इन्टारेस्ट जायफोरा माने जानानै दङ बिथांमोननि थाखाय इन्टारेस्ट जागोन मानो होनना बुङोबा फाहामनो हागोन नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा दा बाखि नायनो हागोन ने फुरा निहिराबो गैला फुरा सान्दुं दुंजोब्बाय फुरा स्रां जाजोब्बाय ओमफ्राय दा बाखि आं दा एसे फ्रेश जाना लाग्रोनोसै ओमफ्राय फ्रेश जानानै थांगोन आरोना गाइस गाइस माने भिडिअ लाबोनो साननानै माने फुरा भिडिअखौनो जेबो खालामनाय जादियासै इनिफ्राय दा नैखौनो आंनि फार्स्ट जासिगोन ओमफ्राय आगोलनि भिडिअ'थ' आगोलनि जाहैबाय दा 2025नि नैबेनो आंनि फार्स्ट जितुबा ब्लग जासिगोन आरोना माने 1 तारिख 2 तारिखआवबो होनाय जादियासै ओमफ्राय नै दिनैसो खालामबाय बेखौबो माला होनाय जागोन बेखौबो मिथिला दा नोंथांमोना जेबो साननाङा बिदिनो माजे ब्लगखौ लाबोबाय थासिगोन बेनिफ्राय दा नै आङो राइड मारिनायखौ प्लेनिंखौ माथा मारिगासिनो दोङो एबार राइडआ एसे हेभि जागोन आरोना गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय राइडआ फायथारसिगोन आरोना गाइस मजा जागोन एबार बापरे बा देन्जार हाग्रा जाना दङ नै गाइस ना नै हाग्राफ्रा माबायदि रजबदों ना लोगोफोर नै हाग्राफ्रा बिराद रजबदों नै हासार होनाय मोननाय इफोरो गथाय हाग्रा रजजोबदो बाखि गाइस आङो इखौथ' दोनथ'दो नैखौ नायदो इयो फार्स्ट लाबनायाव नोंथांमोना माबायदिमोन नोंथांमोनाथ' नुखादो इनिफ्राय दा गाइस इयो बारि नैथिंगालि नेवलासि फायबाय इनिफ्राय मेन अरिजिनाल नैथिंगाल नैबे मोनसे थानायनिफ्राय गावस्रानानै नै बेसां गोलाव बारि लांखो नै गोलावनो मामबायलांदो नै मामबायलांगासिनो दङ मामबायलांबाय थादो ओमफ्राय नै पुरा नैयावलासि सफैबाय आरोना गाइस नाय नुदोंना एवलासि ओरै मामबाय सफैबाय नै नुदोंना गाइस बिराद गोलाव आरोना गाइस नै पुरा बारिखाबाय आरोना बेखौथ' बारिनो खादो देसै ओमफ्राय नैबे मोनसे बांसिन मोजांसिन जादों आरोना माने हेबलांजोबदो बरे साइसनि ओमफ्राय नै मोनसेबा माथिं खिलिखो नै माने इयो फार्स्ट लाबनाय टाइमाव एसे नर्मेलमोन नोंथांमोनाथ' मिथिखादो खिन्थु दा नोंथांमोना भिडिअ एसे नर्मेल नुनानै खिन्थु रियेलाव बिराद समायना नुयो आरोना गाइस माने पुरा मामबायलांजोबो पुरा हेभि आरोना गाइस साइजआ ओमफ्राय बिबारा बारथ'वाखै लाबनाय टाइमाव बारदोंमोन ओमफ्राय दा गोदान खिलिनायफोरा बारथ'वाखै ओमफ्राय इयो बेगर ना मा जादोंथाय नै फोजासिगोन खोमा इयो मोननैसो बाखि दा बिराद मोजां नुबाय आरोना गाइस सिगांनिफ्राय जोबोद समायना नुग्रा जाबाय सिगां फार्स्ट लाबनाय टाइमावथ' आं ब्लग खालामखादोंमोन ओमफ्राय बाखि ओइथिंबो बहुद गायना दोनदो आंथ' बिराद गायखायो गाइस माने बिराद मोजां नाङो आरोना गाइस आं बेफोरखौ गायनानै बेनिखायनो आं न'फोराव पुरा जोथोन लाखिजोबो आरोना बाखि नैथिंगाल नागोन नोंथांमोना नै बर्डआ इथिंबो ओमफ्राय नैथिंबो टाबफोरखौ अनलाइनावबो एसे खमावनो मोनो
ओमफ्राय अफलाइनाव बाबा मोनसेखौनो 150 गाहाम बिनो नागिरो आरोना नर्मेल क्वालिटिखौनो ओरैनो हेभि क्वालिटियाथ' आरो एसे दाम लाखायोदेसै ओमफ्राय खम दामिथारखौनो माने बारा बियो आरोना ओंखायनो जेसां हायो अनलाइनाव लानांगौ आरोना बेफोर बुस्थुफोरखौ आं आरो बुरजा अनलाइन खालामना दोनबावदो पुरा बुरजा गायजोबगोन आरोना ओमफ्राय फुलफोरखौसो अफलाइनाव बायजोबगोन आं बाखि टाबखौ अनलाइनावनो बायगोन आरोना जेसां हायो ओमफ्राय दा साहा लोंना एसे फ्रेस जाना लानोसै आरोना एसे मर्निं टाइमाव साहा लोंनांगौ गजादों गाइस इथिं नायनो हागोन ने धुङा गलायलांदों गाइस नुदोंना गोजां बोथोराव पुरा फिल आरोना गाइस थांसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो इनिफ्राय गाइस आंनिया माने एसामिस बुंनायफ्राबो बारा स्पष्ट जाया नोंथांमोना जेबो साननो नाङा अब्लाबो भिडिअखौ जोबनालासे नायबानो जाबाय नोंथांमोना एसे एनै बुजिलायबानो जाबाय इनिफ्राय आं फन नाम्बारखौ होनो हागोन जुदि सोरबाफोर आथिं आखाइ सानानै फाहामनो हायाखैबा हाराफोरा बायस'नानै दोङोबा स' नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरामसे मोजां जागोन आरोना गाइस नोंथांमोना खेबसे बिसास खालामनानै फैदो दा आं खेबसे थांनोसै आरोना गाइस थ' नायलांबाय था नोंथांमोना गाइस अके स' गाइस आं दा फार्स्ट इन्ट्र' भिडिअ'थ' नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन ओमफ्राय आङो दा नै सफैबाय लोगोफोर दा नोंथांमोननो आङो मोजाङै फोरमायगोन माने जोंनिया नैबे दादायानो फोरमायगोन आरोना गाइस ओमफ्राय आं इनाव सोंगोन सोंबाथाय खिथागोन जि मा बेमार जानायखौ माने फाहामनो हायो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि सोरबा जानानै दङब्ला ओमफ्राय दा आं नै सफैबाय इयावनो नै जिरना दङ दा नायनो हागोन नै नोंथांमोना इथिंगाले खुरा কি খবৰ ধুনীয়া আছে না খবৰটো কেনেকুৱা খবৰটো কেনেকুৱা এতিয়া जोंनिया माने गाइस दादैया माने जोंनि बर' भाषाखौबो रोंजोबो आरोना खबरा मोजांबा खबरा मोजांथ' दा गाइस आङो सोंनोसै जिथुबा मा प्रब्लेम जानायखौ जोंनिया दादैया फाहामनो हायो आं दा एसे सोंनोसै नोंथांमोना खोनासंबानो जाबाय एना जिथुबा खुरा माने एनाय কি মানে प्रब्लेम হলে মানে ভাল কৰা যায় जिथुबा মানে বাইচান্স ভৰি চৰি যে ভাঙলি ভাল কৰিব পাৰে এনে কি টাইপৰ গিলে মানে এই হাতৰ খালি জোৰা ধৰিলে মই হেৰি বেণ্ডেজ নকৰোঁ কাপোৰেৰে বেণ্ডেজ কৰিম তাতে জেপনাৰ বান্ধা নাই আৰু এইগিলাখনো ধৰিলে জেপনা বান্ধব লাগিব ओमफ्राय आखाइ बायनायफोरखौ हायो ना हाया हायो आखाइ बायनायफोरखौ फाहामनो हायो इनिफ्राय आन्थु बायनायखौलाय आन्थुआव हागोन खिन्थु बेयाव माबा खालामनाङा बेन्डेज लानाय जानाङा आरो माने मेडिकेलनि जागोन आच्छा भाङा गितिया बरि भाङि आच्छा दा गाइस माने आथिं बायनायफोरखौ माने बरे आरामसे जोंनिया दादैया खालामनो हागोन होनना बुंदो ओमफ्राय ओरैनोथ' मेडिकेलाव थांबाथाय नोंथांमोना फार्स्टआवनो जुदि आखाइ बायग्रोयोबाना माने मेडिकेलाव थांनानै आरामसे माने एक्सरे खालामनांगोन ओमफ्राय एक्सरे खालामनायखौ खोन्थिनांगोन होमबानिया दादैया फाहामनो हानायनि बेबस्थायाव हागोन होनना बुंदो आरोना माने एक्सरे कराथ' देखापालि গম পাব না তেতিয়াহে ন তেতিয়া মই গম পাম আচ্ছা এনে মানে খুৰা এইখিনি জাগাৰ নামটো তথাপি একবাৰ কৈ দিয়াচোন কোনোবা যদি আহিব পাৰি না মই কণ্টেক্ট নাম্বাৰটো দি দিম মানে মোৰ চিকনিবাৰী বুলি কয় চিকনিবাৰী গোগালপাৰ জাগাটো হ'ল বৰৱেল মানে চিকনিবাৰী বৰআলি না বৰআলি আচ্ছা आं नाम्बारखौ होनो हागोन আচ্ছা মই নাম্বাৰটো দি দিম হা খুৰা কোনোবা আহিলে অলপ ফোनটো रिसिभ करलि हल आरो माने स' गाइस आं दा फन नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोनाबो जुदि सोरबा बायसान्स इदि गोदै माने प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना आरामसे नायनो हागोन बायसान्स जुदि आथिं आखाइ बायनाय बा माबि जानानै दङबा खनसे कल खालाम आरामसे सोंबानो जाबाय सोरनाबा जुदि हामाखैबा इ खाथियाव नायनो गोसो दंबा आजाय सानो हागोन एना खुरा बि गिलिया ভাল কৰিব পাৰে নাই এই কোনবা আতুদি বি হয় इगिला नरबो आरो न आच्छा लास्ट जोबनाय टाइमाव आरो मोनसे सोंबावनोसै जोंनिया दादैनियाव जिथुबा आरो लास्ट जिथुबा मा बेमारखौ जिथुबा सानाय मानाय आखाइनि सिंनि बायदिसिना थायोना आथिंनि बायदिसिना दा गासैखौबो माबायदि फाहामनो हायो एकबार কৈ দিয়াচোন खुरा মই হাতৰ গাঁঠি চাঠি এইগিলা সব ভাল কৰিব পাৰোঁ কিন্তু মোৰ ঔষধ জইন লাগব 24 ঘণ্টা মাত্ৰ মোৰ ঔষধৰ নিয়ম মানে 24 ঘণ্টা আচ্ছা আৰু এই 24 ঘণ্টাৰ ভিতৰত হাড়টো জইন খাব মানে 24 ঘণ্টাৰ পিছত মানে হাড়টো জইন হ'ব আৰু ন 24 ঘণ্টাৰ ভিতৰতে হাড়টো গলি ফেলাই জইনটো একেবাৰে মমৰ নিচিনা হৈ যাব হয়তো হেৰি কৰি ৰাখিব লাগিব লৰা চৰা কৰিব নোৱাৰিব অন্তত এসপ্তাহ বা 2 সপ্তাহ পিছত আৰু যেনেকা হাত এনেকাই হৈ যাব যেনেকা হেৰি এনেকাই হৈ যাব মানে আগত যেনেকুৱা আছিল এনেকুৱাই মানে এনেকুৱা টাইপৰ আহিব আৰু ন
माने बायनायखौ जुदि खालामोबाथाय जोंनिया माने सिगां जेरैबायदि जायोमोन इदि मडेलाव फायफिनगोन होनना बुंदों आरो ना दा जोंनिया बर'बो एसे एनै रोंगो आरो ना दादिया बर' अल' सल' जानाय आरो न' दे गासैबो फैबानो जाबाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय ना मा बुङो